जायफ्रा मोनगोन जोबोद मोजां। दिनै बिराद बेनो मोनगोन। बे गोजायाबो थाब पेमेन्ट खालामबासो। सोरबा गिदिर गाननो मोजां मोनोबा बेखौ अर्डार। फिसा फिसा एरनानै हरदों। बेयो आंनि डिमान्ड, बांद्राय गिदिरखौ। नै गोदान कालेक्सन एभेलेबेल जि। मा कालारनि, मा गाबनि लानो, ओरैबायदि जि सफैनानै दङ। नै टाइमानो दासो बेलासियावसो सम मोनबाय आं एसे, ओमफ्राय देखायनोसै आं। नै गेजेर आगर, बेयो बेथाबनि गेजेर आगर। नै जा ख्राम ख्राम मोजांखा। नै ओरैबायदि समायना जि, लाजोबनो लुगैलायनायखा। सनाफोर, नै आं ओरैबायदि फसायनानै बिहरखानाय बे जिया ओरैबायदि मोजांबो, माइदि खरा। जायफ्रा मोनगोन जोबोद मोजां। दिनै बिराद समायखागोन। नै मोजां देलायनानै गानबा ओरैबायदि मोजां। बियो आपेल कालार नङा, गोजा गोजा कालार। बिराद रेडआ मोजाङैनो फाख्रा नङा, माइदिबो खरानै। सोरबा सोरबा आपेल कालार होननानै सोंदोंमोन दहाय वाटसएपाव होनायाव। मालाबा मबाइला एखे नङा। बेयो गोजा खाथार। नै बेयो बाथ' कालाराव, बेखौबो साथाम मानसि बिखानाय दङ। जाय आवगाय पेमेन्ट खालामो बेनो मोनगोन। बे गोजायाबो थाब पेमेन्ट खालामबासो हरगोन आङो। बिराद मोजां बेबो दिंखिया बिजौ मेरुन। बे मेरुनजों मोनसेल' कालारजों एरनाय, जोबोद मोजांखा। ओमफ्राय नैबे गोजाखौबो थाब पेमेन्ट खालामबासो हरनाय जासिगोन। आरो बियो बिदनाव बेथाब कालारनि, बे आगर गुबै नङा। बे बिदनाव गेजेर आगर लाखाव लाखाव, बिराद मोजां बेबो। नै गोसो बायदि बासिनानै लांफैनो हागोन, दखाननि थाखायबो गाननायनि थाखायबो। अन्नानै आंनि दख'ना स्ट'राव थाब थाब फैदो लोगोफोर। पियास कालारनि, नै रानि पिंक बायदि नुयो बेखौ। बेयो गुस्थि, बेयो गांनै पिस दङ, गांनै बियो। बेबो जिया ओरैनो फैबानो जोबो। दाखालि जाय बिहरनानै मोनाखैमोन, नै सफैफिनबाय, मोजाङै नायनानै लाखा। नै जायफ्रा बिदोंमोन, थाब नायनानै ला, मेसेज खालामबाय थानाङा, थाब पेमेन्ट खालाम। जिया जोबोर मोजांखा बियो। बेयो आलदा, दिनैसो फार्स्ट गांसे हाजेनदों। बेबो आलदा जालायबाय। नै बेहा आगरा देरसिन। नै सोरबा गिदिर गाननो मोजां मोनोबा बेखौ अर्डार खालामनो हागोन। बियो गांथाम पिस दं, आलदा आलदा फुल फिसा। बिराद मोजां नुदों बे आगरखौ रिखि रिखिनो, ओरैबायदि समायखादोंबो। बिराद समायदों बे जिया। बेहा फिसासिन आगरा, जायफ्रा फिसा गाननो लुगैयो बेखौ अर्डार खालामनो हागोन। बटल ग्रिन खार कालारबो होनो। आगरखौ एसे फिसा एरनो थिननायखाय फिसा फिसा एरनानै हरदों। बेयो आंनि डिमान्ड, बांद्राय गिदिरखौ खायसे खायसे गाना। बेयो गल गल फिसा फिसा बेबायदिनो एरबाय थाथों। जाय दाग्राया नुदों, गोरलै गोरलै एरनांगौ। अरेन्जआव बेसर बिबार, गोथां, गुफुर, नै मिक्स। बेबो जिया बिराद मोजां। अरेन्ज, बियो कमला कालार, बियो नारें कमलानि कालार सेमानो। बे बटल ग्रिनखौनो लादों, बे मोनसे कालारखौनो एरदों। बेयो बिदनाव नै बिराद मोजां। बेबो जिया मोजांनिफ्राय मोजां सफैगासिनो दं। हागौमानि आङो गोदान गोदान डिजाइन, गोदान गोदान कालेक्सन लाबोबाय थागोन आरो सफैबावगौ मोजां मोजां डिजाइन। बेखौबो आलदा डिजाइननि दालायबाय, बेबो जोबोद मोजां। नै जायफ्रा आगर गिदिर गाननो मोजां मोनो, नै जिया बासि बासि। बे कालाराथ' बिराद दङ, गिदिरनि फिसानि बासिनानै लांफैनो हागोन। गेजेर गेजेर लाखावनाय, बेबो बेथाब कालाराव गेजेर गेजेर लाखावनाय, बियो बेथाब कालाराव कफि कालार। बियो गल गल आगरा बिराद मोजाङानो। कटरबो देरदों। नै गुफुर आगर गुबैयाव कफि कालार आगर, बियो गोथां गेजेर आगर। नै बे गेजेर आगर गोथां कालाराव, गोमोआव गोथां बिदन सेक सेक बोनाय। नरि कालाराव रानि पिंक, पियास कालारबो होनो, गुस्थि आगर बियो। सोमख्रेखे बिराद मोजां नुदों। गोलोम बोथोराव गाननो बिराद समायगोन बियो। आगराबो बिराद फिनिसिं जादों। बियो सासे आब'आ बिदोंमोन, बियो दखानदारि, बियो नायनानै ला, बियो फुवारनानै होखाबाय आङो। नै मोजाङै जेबो फाख्रा गैया। थाब नायनानै अर्डार खालामहरनांगोन। दख'नाया बे नंगौना नङा। गबसब आगर, गेजेर आगर, दावराइ मोख्रि नङा बियो, दावराइ मोख्रि डिजाइन बिराद मोजां। खदर लाखाव लाखाव आगरा जोबोद फिनिसिं। नै बेसर बिबार, बेयो सम सम फैबाय थाखायो। जिया जोबोद मोजां। बेबो जिया गोबां सफैदोंमोन, भिडिअआ गोलाव जानायनि थाखाय आं होजोबनो हाया। सानफ्रामबो आं देखायलांबाय थागोन गोदान गोदान कालेक्सन, आरो साबसिननिफ्राय साबसिन फैबावगौ। आं अर्डार खालामखाबाय, बेयो कয়েकदिननि बिथोराव सफैगोन। आंनि भिडिअखौ नायनो नेनानै थाबाय थाखा, रावबो ओरैनो हगारनो नाङा। दख'नाखौ गोदान गोदान कालेक्सन मोनगोन लोगोफोर। होमबा दिनै भिडिअआ बेखिनि।